UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद गोविंद बसुमतारी जिंदाबाद गोविंद बसुमतारी जिंदाबाद रंगा नागरी जिंदाबाद रंगा नागरी जिंदाबाद UPPL जिंदाबाद जिंदाबाद Mangan रायजो राजा नोंथांमोन दिनै स्निथि चिरां जिल्ला UPPLनि बे बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलखौ दैदेननाय चिरां जिल्ला UPPLनि आफादगिरि निर्मल ब्रह्म बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय UPPLनि बारग' आफादगिरि आरो आथिखालाव आसामनि मन्त्रि UG ब्रह्म बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि सरकारनि डिपुटि चिफ लोगोसे उदालगुरि समष्टिनि MLA गोविंद बसुमतारी बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि MCLA माधव सेत्री बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि MCLA साइमन बसुमतारी बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि आफादारि बिथिंखौ नायनाय माधव सेत्री बिथां आइजो गांखंनि आइजो सेलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथां माइनरिटि सेलनि आफादगिरि इसुदारि बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गासिबो सेलफोरनि आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरि बिथांमोन जोंनि दिनैनि मेलाव बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला UPPLनि आरो गुबुन गुबुन ब्लक UPPL प्राइमारि UPPLनिफ्राय बाहागो लानो हानाय गासैबो बिबानगिरि मावथि बिथांमोन बे चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ब्लकनिफ्राय नुजाफैनो हानाय सिबिरां रायजो राजा नोंथांमोन आरो आमार चिरां जिल्लार सम्मानीय साংবাদিক बंधुफोर दा बे समाव बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ आं नोंथांमोननो बयनिबो बावहरबाय आरो नोंथांमोना दिनै बेसेबांबा रोजा रोजा फैनानै UPPLनि बे जिल्लानि बोसोरारि जथुम्मायाव जाफुंसार महर होफैनायनि थाखाय नोंथांमोननो आङो UPPLनि आफादगिरि हिसाबै रोजा रोजा साबायखर बावहरबाय दा मानगोनां रायजोफोर एसे आगोलाव जोंनि बिबुंथिगिरि बिथांमोना UPPLनि साननाय हनाय आरो UPPLनि दैदेनजानाय सरकारनि मावनाय दांनाय बिनि सायाव नोंथांमोननो जेरै बुंलांबाय मानगोनां रायजोफोर गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव गोलाव सेक्रिफाइसनि उनाव बर' माहारिखौ दैदेननो थाखाय जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय रायजो राजाफ्रा 2005 मायथाइयाव BPF हान्जानो खाबु होदोंमोन BPF हान्जानि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सनमान ब्रह्म हामफा बरगयारि बिथांमोननो रायजो राजाफ्रा खाबु होदोंमोन बै समनि बर'नि माहारि आफादफ्राबो खौसेयै बिथांमोनानो सागानगिरि हिसाबै बिथांमोनानो रायजोखौ दैदेनलांथोंसै होननानै बिथांमोननो मोनसे खाबु होदोंमोन सानसे नङा साननै नङा बोसोरसे नङा बोसोरनै नङा गासै 17 बोसोर बिथांमोननो खाबु होदोंमोन नाथाय बे 17 बोसोराव जोंनि ओनसोल जौगानायाव जोंनि आइ आफा रायजो राजाखौ जौगानायाव जोंनि माहारिनि गुबुन गुबुन बिथिंखौ जौगाहोनायाव जेब्ला बिथांमोना फेलें जाबाय बै समाव दिनै आइ आफा रायजो राजाया खौसे जानानै 2015 मायथाइयाव PCDR हान्जा मुङै मोनसे हान्जा लानानै बै समनि एबसुनि बारग' दैदेनगिरि MDPनि बारग' दैदेनगिरि गोबां सुबुङा लोगो नांनानै इलेक्सन गेलेदोंमोन बै समाव रायजो राजाफ्रा सानबाय जे जिहेतु गोरोबथाया जायाखै बेनिखायनो सरकारखौ बिथांमोनानो सालायफिनथोंसै आरो नैबे हान्जाया सोमावसारथोंसै उनाव नुबाय बिथांमोना सरकार दाबाय सरकार दानानै फिन 5 बोसोर रायजो राजाफ्रा बिथांमोननो सुजुग होबाय बै समावबो बिथांमोना जोंनि जि गोजोन गोरोबथा फैनांगौ पिस एकर्ड जानांगौ
BPFखौ बिदाय होनानै रायजो राजाफ्रा UPPLखौ दिनै सरकाराव लाबोबाय नंगौना रायजोफोर दा UPPLखौ रायजो राजाफ्रा दिनै सरकाराव लाबोदों दा नोंथांमोना UPPLखौ सरकाराव लाबोनाय लेखायै दिनै जों UPPLनि बिबानगिरि महरै आरो नोंथांमोननिनो सोरनिबा फंबाय सोरनिबा बिदा सोरनिबा न'खरनि आंगो हिसाबै दिनै जोंहा बिबान दङ जे बड'लेण्ड ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोर जौगाहोनाय बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ जोथोन लानाय बे ओनसोलनि थासारिखौ मोजां खालामनाय हिंसायारि थासारिनिफ्राय गोजोन थासारि लाबोनाय आरो बे ओनसोलखौबो मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोल बायदि जौगाहोनायनि थाखाय हाबा मावनायनि बिबानखौ नोंथांमोना जोंनो गथायनाय हिसाबै जों बेखौ दिनै आखायाव लादों बे थांनाय 2 बोसोराव मानगोनां रायजोफोर प्राय बोसोरसे कर'ना भाइरासनि थाखाय जों मोजां खामानि मावनो हायाखैमोन नाथाय बोसोरसेयाव जोङो गोसो होनानै खामानि मावदों बे बोसोरनैयाव नुनो मोनदों जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां आर्मि CRPFफोरखौ बोखारजोबनानै लांबाय दिनै जोंनि ओनसोलाव गोजोन फैबाय मालाय हारिफोरजों जोङो दिनै एना एनिमोन नाथाय मालाय हारिफोरजोंबो दिनै गोरोबनानै थानो हानायनि मोनसे थासारि फैबाय गुबुन हारि मानसिफोरखौबो जोंनि जौगानायनि थाखाय जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि मोजां मोजां हाबाफारिनि थाखाय बोरैहाय बाहायनो हायो बेबायदि मोजां थासारिया फैबाय आरो बेजों लोगोसे दिल्ली आरो दिसपुरनि गासै थोंजों माखासे अननाय अनसुंथाइ आरो बिथांमोननि मददजों बड'लेण्ड ओनसोलखौ दिनै मोनसे जौगासार ओनसोल महरै गायसननो थाखाय जोङो मोनसे खाबु मोनबाय दा मानगोनां रायजोफोर राजनितिनि मुङाव राजनिति खालामना जानाय नङा बिथांमोना बुङो मोनसे मावो मोनसे रायजोफोरखौ 17 बोसोर फरायबोनाय बिथांमोना मोनसेबो खामानि मोजाङै मावाखिसै नोंथांमोना मिथिगौ 1999 मायथाइयावनो मास्टारफोरा साख्रि मोनोमोन बै साख्रि मोननाय मास्टारफोरखौ 17 बोसोराव बिथांमोना रेगुलार खालामाखिसै दिनै बे मास्टारफोरखौ जोंनि दिनाव जोङो रेगुलार खालामबाय बै समाव फैसा गासै जानानैबो घुस जानानैबो बै मास्टारफोरखौ जायफोर जोंनिनो आंगो बिदा फंबाय बिथांमोननि साख्रिखौ बिथांमोना रेगुलार खालामाखैमोन नाथाय दिनै जोंनि समाव जोङो बिथांमोनखौ लिंना लाबोनानै बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होबाय थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बे ओनसोलनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि खामानि मावनो गोबां खाबु मोनदोंमोन नाथाय बिथांमोना जेबो मावाखिसै फेस्टिभेल खुंनायनि नामाव दैजिं फेस्टिभेल खुंबाय दैजिं फेस्टिभेलाव मा जायो मा जाया नोंथांमोना मिथिगौ नाथाय जोंनि सरकारनि समाव जों जौ जुवाखौ जेसेबां हायो जुवा गेलेनाय गाज्रि खामानि मावनायखौ जों लाय होआखै रायजोफोर मानोना बे ओनसोलनि समाज दानायखौ जोङो गोसो होदों जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गाज्रि जाया जोंनि सेंग्राफ्रा जाहाथे गाज्रि जाया बेखौ नोजोर होनानै जोंनि ओनसोलाव दिनै जुवाखौ जों मालाबाबो एलाउ खालामाखै नाथाय बिथांमोना एसे खाबु मोनोबानो फिसा फिसा मेला खुंनानै बायदि खुंनानै दिनै क'क्राझार टाउननि खाथि खाला बिथांमोना जुवा होनो नागिरो जौनि आड्डा खालामनो नागिरो बेखौ जों मालाबाबो लाय होआखै जोङो बे 2 बोसोराव नोजोर होदों जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दङ ड्राग्स जानायनि माखासे थासारि फैदोंमोन बिथांमोननि समनिफ्रायनो दिनै ड्राग्स जानायनि थासारिखौ जेरैखिजाया खमायनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ ड्राग्स फानग्राफोरखौ बोरै एरेस्ट खालामनो हायो बिथांमोनखौ बोरै साजा होनो हायो बे खामानिफोरखौ जों नोजोर होगासिनो दङ आरो खामानि मावगासिनो दङ जों सरकाराव फैनाय लोगो लोगो 100निफ्राय बांसिन जोंनि लाइमोनफोरखौ डाइरेक्ट एयार इन्डियायाव जोङो साख्रि सोनानै होदों डाइरेक्ट एयार इन्डिया कम्पानियाव जोङो साख्रि सोनानै होदों जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो 3,000 फोरोंगिरिफोरखौ डिजिटेल ट्रेनिं होबाय अनलाइन जाहाथे क्लास खालामनो हायो बिथांमोना सासेबो फोरोंगिरिखौ डिजिटेल ट्रेनिं होआखैमोन जोंनि अफिसारफोरखौ जोङो ट्रेनिं होदों नाथाय सोलोंथाइखौ जाहाथे मोजां खालामनो हायो बै समाव खुन्दुं बंग'नि राजनिति खालामोमोन खुन्दुं मुथासेजों न'खर गंसेया जौगानो हाया मुसारि गांसेजों न'खर गंसेया जौगानो हाया दिनैबो सोरबा साननो हानाय BPFआनो मोजांमोन खुन्दुं मुथासे होयोमोन मुसारि गांसे होयोमोन मानगोनां रायजोफोर जोंनि समाव जोङो डाइरेक्ट 5,000 रांनि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ थांनाय बोसोरसेनिफ्राय जागायदों थांनाय बोसोरसेयाव 9,200 न'खरनो जोङो 5,000 करि होदों देग्लाय बोसोरावबो 9,200 न'खरनो जोङो 5,000 करि डाइरेक्ट बेनिफिट होनो थांगासिनो दङ जों इलेक्सननि समाव बुंदोंमोन 25,000 सेल्फ हेल्प ग्रुपआ मोननो हायो थांनाय बोसोरनैयाव सिगांनि समाव ब्लक अफिसफोरखौ ओरैबायदि बन्द' खालामनानै गालांबाय MGN थिग गैया PMIनि न'आ
लोगोसे जोंनि पिक मिशनबो नुदों अमा फिसिनाय बिनि थाखाय दिनै 1000 सुबुंखौ ट्रेनिं होनाय जाबाय गासै 6000खौ ट्रेनिं होनाय जादों जोङो जानला मानला फैसाखौ रानना होनानै ओरैनो खरसा खालामनाय जायाखै सासे मानसिया जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो आङो रायजो राजानो बिथांमोना नुदों बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म थांनाय 60 बोसोराव बिटिआरनि सरकारनि समाव दुलाराय बर' फरायसाफोरा बिटिसि सरकारखौबो नारसिनदोंमोन आसाम सरकारखौबो नारसिनदोंमोन जे बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनांगौ नाथाय बिथांमोना बेखौ फालियाखिसै बड'फाखौ बिथांमोना बड'फा होननानै सनमान होआ जुदि बिथांमोना बड'फाखौ बड'फा होननानै सनमान होआबा बर' हारिनि गांनाय उखैनाय जेंना जेंसि आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ बिथांमोना बेसेबां गोसो होयो बेखौ जोंहा दिनै बिजिरनानै नायनांगौनि सम फैदों जोंनि सरकार फैनायाव जोंनि सरकारा बोसोरनै जायैयावनो आसाम सरकारजों रायज्लायनानै एबसुनि नारसिननाय आरो जोंनि सरकारनि नारसिननाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गलागारियाव फैनानै बड'फानि न'आव फैनानै थुलुंगाफुरियाव 30 मार्च बड'फानि जोनोम सानखौ आसाम नाङैनो फरायसा सान फालिनो थाखाय जिल्ला होलांबाय आरो फैगौ 30 मार्चआव गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव आसाम सरकारनि दैदेननायावनो जोङो बड'फानि जोनोम सानखौ जोंनि हिर' जोंनि बड'फानि जोनोम सानखौ जों फालिनो थांगासिनो दङ बे बर' हारिनि थाखाय बेसेबां गिदिर मोनसे सन्मान आरो बेखौ बिटिएफआ मावाखै दिनै रायजो राजाफ्रा बिजिरनानै नाय बिथांमोननि साननाय हनाया माबायदि दिनै बिथांमोननि साननाय हनाया जोबोद गुसेब सासे मानसिनि मोदोमखौ मोखांखौ लानानै बिथांमोना रायज्लायनो सम दङ सोर मा गाननो गानाखै बेखौ रायज्लायनो सम दङ नाथाय हारिखौ जे मुलुगनां थाखोआव जौगाहोनांगौ बेखौ साननो थाखाय बिथांमोना सम गैया जोंनि बोसोरनै सरकारनि समाव खेबनै क'क्राझाराव दिनै लिटारेरि फेस्टिभेल खुंबाय थुनलाइयारि जथुम्मा थुनलाइयारि फोरबो बे थुनलाइयारि फोरबोआव गिबि बोसोराव 100निख्रुइ बांसिन गुबुन रावारि फोलेरनि गुबुन रावारि सुबुंखौ लाबोनानै क'क्राझाराव जोंनि बर' रावखौ जाहाथे बिथांमोना सिनायो बुजियो बिनि थाखाय जों हाबाफारि लादों बर'नि रावखौ बुहुमनां थाखोआव लांनांगोन आरो बे बुहुमनां थाखोआव लांनो थाखाय जों हाबाफारिखौ जोंनि सरकारा फैनायनि बोसोरसेयावनो जागायदों बेखौ बिथांमोना 70 बोसोरावबो जागायाखिसै थांनाय बोसोरावबो थांनाय 22 बोसोरावबो 22 मायथाइयावबो फिन क'क्राझाराव जोंनि लिटारेरि फेस्टिभेला जोबोद गाजा गोमजा जादों जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा फुटबल गेलेयो आर्सारि गेलेयो गोबां खेलायाव जोंनि गेलेनाय बादायलायनायाव गेलेमुआव जोंनि लाइमोनफ्रा जोबोद देरगा जौगानाय पटेनसियेल एनार्जि गोहो दङ बे लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायनि गेजेरजों जों ISPL फुटबल मेच खुंदों सा सानजा भारतनि गासैबो लोगो लानानै आरो बेवहाय भारतनि फुटबल फेडारेशन प्रेसिडेन्टआ फैनानै बुंदों बेयो इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि जागोन आरो लोगो जोंनो सन्तोष ट्रफि मोनसे बार खुंनो थाखाय डिक्लेयार खालामबाय आरो 2022 मायथाइयाव क'क्राझाराव सन्तोष ट्रफिनि जि मोनसे मेच जों क'क्राझाराव खुंनो हाबाय 17 बोसोराव बेखौ बिटिएफनि सरकारा खुंनो हायाखैमोन क'क्राझारनि साइ स्टेडियामा दिनै नेशनेल स्टेन्डार्डनि साइ स्टेडियाम बायदि जों बानायनानै होबाय खामानि होनानै जोबोर मावनो गोसोबा गोबां मावनो हायो बिथांमोना दैजिं फेस्टिभेल खुंदोंमोन बेवहाय मा जादोंमोन नोंथांमोना मिथिगौ जोङो क'क्राझाराव दाख्लैबावै नलेज फेस्टिभेल खुंदों गियाननि फोरबो मुलुगनि 35 हादोरनि 35 रोंगौसा सुबुंफ्रा फैनानै बांलादेशनिफ्राय नबेल बान्था मोननाय मुलुगनिनो दैदेनगिरि महम्मद इउनिसआ फैनानै बाख्नायलांदों बड'लेण्डखौ बाख्नायलांदों बर' हारिखौ बिथांमोना बर' हारिखौ जौगानायाव मदद होदों होननानै बुंलांदों बे खामानिखौ बिटिएफआ मावाखैमोन दिनै बिथांमोना सोंलु सोंदों बे फोरबो खुंनायाव 45 करोड़ थांबाय होननानै मानगोनां रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ बिथांमोननि सरकारनि समाव मोनसे फिसा फोरबो जे फोरबोआवनोखि जेबो लाब जाया बेबायदि फोरबो खुंनायावबो 15 कोटि 20 कोटि गारदों आरो जोंनियाव दिनै बेसेबांबा हारिया लाब जानाय मुलुगनां थाखोआव हारिखौ जौगाहोनो हानाय बेबायदि फोरबोखौबो जोङो 3-4 कोटियावनो खुंदों 2 कोटियावनो खुंदों दिनै बे जाबाय डिफारेन्स जों जे रायजो राजाखौ अनो जोंनि माहारिखौ मोजां मोनो जोंनि माहारिखौ जौगाहोनो सानो बेनो जाबाय जोंनि मोनसे बिदिन्थि
गासै 400निफ्राय बांसिन एलपि आरो एमइ स्कुलखौ रिपेयारिं खालामनाय जाबाय जाहाथे जोंनि गथ'फ्रा अखा बांखायाव थानो गोनां जाया फरायनो गोनां जाया बे थासारिखौ जों लाबोदों 100 फरायसालि गोदान लुबाय बोसोरसेयावनो देग्लाय बोसोरसेयाव दा बे बेफोरखौ बिथांमोना नुनाय नङा मानोना बिथांमोननो थाखा आरो पावार नांगौ ओंखायनो दिनै एसेम्बलियाव माबा कुइसन थांबाबो बेवहाय बेसे खरस खालामखो बैयाव बेसे खरस खालामखो बे मा बेखौल' सोङो मा पलिसि मा प्लेनिं बड'लेण्डखौ बोरैहाय जों जौगाहोनो नागिरदों बे बाथ्राफोरखौ सोङा बिथांमोना दिनै एनडिएफबिनि जेंना बे एनडिएफबिनि जेंनाखौ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा दसे उनाव बुंगोन नाथाय जोङो 100% बोरैहाय फिनिश खालामनो हायो बेनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समाव इउपिपिएलनि दैदेननाय बे सरकारा जोंनि लास्ट मेन जोबथा सासे सुबुंखौबो जों मदद खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लागासिनो दङ देग्लाय बड'फानि मुङाव बड'फा लाइभलिहुड मिशन बानायदों बे बड'फा लाइभलिहुड मिशनाव 50 कौटिनिफ्राय बारा रां बाहायनानै जोंनि गोरिब गुन्द्राफोरा जाहाथे सोरनोबा अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बोरमा फिसिनाय अगुरु बिफां गायनाय मोजां स्किम होनो नागिरदों जाहाथे रांखान्थियाव बे सुबुंफ्रा जौगाना फैनो हायो जोंनि समाव गोदो गोदायनिफ्रायनो खोनाबोदों बर'फ्रा डाक्टार जानांगौ इन्जिनियार जानांगौ आइएएस अफिसार जानांगौ नाथाय बिखौ बिथांमोना मावाखैमोन सोरबा प्रिलिमिनारि पास खालामोबा एफा फैसा होगोन होननानै स्किमफोर बुंनानै दोनदोंमोन जोङो दायो 50 गोरिब नखरनि फरायसाफोरखौ दिल्लीयाव आइएएस अफिसार जानो फोरोंगासिनो दङ 50 फरायसाफोरखौ क'क्राझाराव आईआईटी इन्जिनियार जानो थाखाय फोरोंगासिनो दङ आरो देग्लाय बोसोराव जोङो 50 फरायसा दिल्लीयाव इउपिएससिनि थाखाय 50 फरायसा गुवाहाटीयाव एसएससिनि थाखाय 50 फरायसा मेडिकेल फरायनो थाखाय आरो 50 फरायसा इन्जिनियारिंनि थाखाय फ्रि फरायहोनायनि थाखाय जोङो बिथांखि लादों जाहाथे जोंनिफ्राय फैगौ 5 बोसोराव रोजा संख्यायाव जाहाथे डाक्टार इन्जिनियार आइएएस अफिसार एसिएस अफिसार एपिएस अफिसार आइपिएस अफिसार जानो हायो अब्लासो जों जौगानो हागोन रायजोफोर जोङो फुललि डेडिकेटेड रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो फैदों जोंनि सासेबो लाइमोना जाहाथे ओरैनो थाङा बिथांमोनखौ स्किल ट्रेनिं होनो थाखाय जेसेबां आइटिआइ दङ जोङो खुलिजोब्बाय क्लास खालामजोब्बाय आरो बे आइटिआइफोराव मोनायावबो जोङो स्किल ट्रेनिं होनो सानदों जोंनि आइजोफोरा दानाय लुनायाव जोबोद आखा-फाखा नाथाय आइजोफोरखौ गारसोनानै दोनदों नंखायनो थांनाय बोसोरनिफ्राय जुजिदों जोङो सेरिकालचार आरो हेन्डलुम मिशनखौ गोख्रों खालामनो थाखाय बे सेरिकालचार आरो हेन्डलुम मिशननि गेजेरजों 2 लाख आइजोफोरखौ जोङो रांखान्थि जौगानायनि माखासे बिथांखि लाबोगासिनो दङ जेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बियो बिपिएफजों मालाबाबो सम्भब जानाय नङा मोनसे समाव बड'लेण्ड होनना बुङोबा मालाय मानसिफ्रा फैनो गियोमोन दिनै नोंथांमोना हरनि 10टा 11टा 12टायाव थांबाबो क'क्राझाराव नोंथांमोना मानसि लोगो मोनगोन टाउनाव गामि गफायाव रावबो बेरायनो गिया मोजां थासारि फैबाय आरो बे थासारिखौनो जोंनो नांगौ जेब्ला ओनसोलाव सुख शान्ति थायो निरापत्ता रैखाथि थायो मोजां थासारि थायो अब्ला लेखा फरायनायाव जौगागोन रांखान्थिया जौगागोन समाजखान्थिया जौगागोन माहारिया फारफ्रोमबो बिथिङाव जौगालांनो हागोन आरो बेखौसो जोङो लुबैदों इउपिपिएलआ बिनिख्रुइ बारा जों लुबैयाखै जोङो बेखौनो लुबैदों बिथांमोननि बायदि जों दादागिरिनि सरकार खालामनो नागिराखै इउपिपिएलआ बिथांमोननि बायदि रायजोखौ सगायनानै सोबख'नानै जानाय जोङो राजखान्थि खालामनो फैयाखै रायजो राजा बिथांमोन दा ओंखायनो फिसा रेलि खालामनानै मोननैसो माबा माबि प्रग्राम खालामनानै दिल्लीयाव थांनाय 2 बोसोराव बोसोरनैयाव दिल्लीयाव थांलाय फैलाय खालामनानै कंग्रेसनिफ्राय मा मन्त्र लानानै फैदो दिनै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 1/2 किल'मिटार लामा थाबायो आरो मिथिं खालामो जोंहा बुंनांगौ गैया दा बे 1/2 किल'मिटार लामाखौ बिथाङा थाबायबाय थादों थांनाय 20 बोसोराव बेसेबां गामि बेरायखो बिथाङा बेसेबां रायजो राजाफोरजों रायलायखो दिनै 17 बोसोरनि उनाव दिनै बिथाङा 1/2 किल'मिटार लामा थाबायनानै रायजो राजाफोरनि खामानि मावनो जादों गिबियावनो नोंथाङा मोजाङै अफिसनि रायजोफोरनो खोथा जे नोंथांनि आसामनि उद्देश्यआ मा रायजो राजाखौ बोरै दैदेननो नागिरदों रांखान्थिखौ बोरै जौगाहोनो नागिरदों समाजखान्थिखौ बोरै जौगाहोनो नागिरदों जोंखौ बिथांमोना बुंदों जे दिनै बोसोरनैयावनो बिराद करापसन खालामबाय बिराद रां जाबाय बिथांमोननि समाव प्राय 3000 कोटी रांनि एनामलिस गन्डगोल जों मोनदों 3000 कोटी 2900 कोटीनि जों एनामलिस मोनदों आरो बेखौ जोङो
गेजेराव थांगोन दा बेनिखायनो दिनैनि समाव जों लुबैयो मोजां थासारिया थाथों गन्दगल दा जाथों सेंग्राफ्रा सिनायलांनानै हाग्रायाव दा थांगोन गावजों गावनि गेजेराव बुथारलायनाया दा फैगोन मोजां थासारियाव जोङो गाव जौगालांनो लुबैदों उनाव मा जागोन बिनि थाखाय जों थियारि बयबो थियारि जानानै दङ राजखान्थिया बर' हारिनि बोरै जागोन बेखौ दैदेनलांनो थाखाय जों बयबो थियारि जानानै दङ दा बे बिथिङाव आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जे नोंथांमोना जि फोथायनायखौ लादों बेखौनो लानानै जों आवगायलांगोन आरो जोंनि सरकार थाजासेयाव आरो फैबाय थानाय समावबो इउपिपिएलनि सरकारा फैगोन बे समाव बे ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि सुबुंखौ गंफ्रोमबो न'खरखौ जौगाहोनो थाखाय जों हरसा खामानि मावलांबाय थागोन रायजोफोर सरकारा ইতিমধ্যে আমার ইউজি ব্রহ্ম ডাঙরিয়া আমার রঞ্জিত বসুমতারী ডাঙরিয়া থেকে সকলে ভাষণ রাখি গ'ল আপোনালোকে গম পাইছে ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ লগে লগে আমাৰ পৰিৱেশ সলনি হৈ গ'ল এতিয়া আৰু আগৰ পৰিৱেশ নাই আগতে ৰাইজে ভয় ভয়কে থাকিব লগা হৈছে এতিয়া কোনোবা ভয় কৰে নেকি আপোনালোকে কওক কোনো ভয় নাই বড়োলেণ্ডৰ শান্তি হ'ল এই 2 বছৰত ইমানখিনি পৰিৱেশ সলনি হ'ল ইয়াৰ কাৰণে মই প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাওঁ এই পৰিৱেশ বিপিএফো পাইছিলে হাগ্ৰামা মহিলাইও পাইছিলে 17 বছৰ যেতিয়া ৰাজত্ব কৰি আছিলে শাসনত আছিলে বড়োলেণ্ডৰ শান্তি স্থাপন কৰাৰ কাৰণে বহুত সুযোগ পাইছিলে কিন্তু তেখেতে এই কামটো নকৰিলে বড়োলেণ্ডৰ ৰাইজক নিৰাপত্তা প্ৰদান কৰাৰ কাৰণে বহুত সুযোগ পাইছিলে কিন্তু এই কামটো তেখেতসকলে নকৰিলে এই সময়ত শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ কামত এক দিনটো কাম তেখেতসকলে নকৰিলে যেতিয়া দিল্লীত 30 একে চৰকাৰ আছিল বড়োলেণ্ডত একে চৰকাৰ আছিল এই কামখিনি কৰিব পাৰিলেহেঁতেন কিন্তু এই কামটো নকৰিলে এই কাৰণে নকৰিলে তেখেতসকলে ৰাইজৰ কাৰণে ৰাজনীতি কৰা নাই তেখেতসকলে নিজৰ পকেটৰ কাৰণে ৰাজনীতি কৰিছে নিজৰ সম্পত্তি বনাবলৈ ৰাজনীতি কৰিছে নিজৰ পাৱাৰ ল'বলৈ ৰাজনীতি কৰিছে ৰাইজৰ কাৰণে ৰাজনীতি কৰা নাছিলে এইকাৰণে বড়োলেণ্ডত নিজৰ ঘৰ নিজৰ মাটি নিজৰ সম্পত্তি দাবৰ পিছতো এই অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন ৰাইজে ভয় ভয়কে সময় কটাব লগা হৈছিলে আমাৰ ল'ৰা ছোৱালী ঘৰৰ পৰা ওলাই গ'লে ৰাইজে ভয় কৰিছে আলহী মাতিবলৈ ভয় কৰিছিলে গুৱাহাটীৰ পৰা বাহিৰৰ পৰা কোনোবা যদি আলহী আছে এই আলহীক মাতিবলৈ ভয় কৰিছিলে আৰু আজি বড়োলেণ্ডত এই পৰিৱেশ নাই ইউপিপিএল আৰু বিজেপিৰ চৰকাৰৰ সময়ত বড়োলেণ্ডৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ শান্তি আৰু নিৰাপত্তা প্ৰদান কৰাটোৱে আমাৰ সবচেয়ে ডাঙৰ উদ্দেশ্য আৰু সেই উদ্দেশ্য আজি আমি সফল হ'ল বুলি ক'ব লাগিব আজি এই উদ্দেশ্য সফল হ'ল এতিয়াও কেতিয়াবা এজন দুজন ডকা ল'ৰাবিলাকক জংঘলত পঠাই পেলাই কোনোবাই গুণ্ডগোল কৰিব বিচাৰে এতিয়াও কোনোবাই কিবা ধন দাবী কিবা কিবি কৰি পেলাই গুণ্ডগোল কৰিব বিচাৰে কিন্তু যেতিয়ালৈকে ইউপিপিএলৰ চৰকাৰ আছে যেতিয়ালৈকে বিজেপিৰ চৰকাৰ আছে ইয়াতে কোনো কাৰণত ধন দাবীৰ হত্যা হিংসা বন্দুক বাৰুদ এইবিলাক আৰু কোনোদিন সহ্য কৰা নহ'ব বড়োলেণ্ডত সদায় শান্তি থাকিব লাগিব এইটো আমি বিচাৰোঁ চৰকাৰ আমি বহুত সপোন দেখোঁ আমাৰ মা দেউতাই সপোন দেখিছিলে যে ল'ৰাবিলাক ডাঙৰ হয় অফিচাৰ হওক ইঞ্জিনিয়াৰ হওক ডক্টৰ হওক কিন্তু সেইটো কৰিবৰ কাৰণে আমাৰ শিক্ষাৰ পৰিৱেশ নাছিলে 17 বছৰ বিপিএফে সুযোগ পাইছিলে শিক্ষাৰ পৰিৱেশ ভাল কৰাৰ কাৰণে কিন্তু সেই সময়ত তেখেতসকলৰ নেতাবিলাকে কোনো স্কুল কলেজক গুৰুত্ব নিদিলে আৰু আমি 2 বছৰত এতিয়া স্কুল কলেজবিলাকত নিজে গৈ প্ৰায় আলোচনা কৰি শৈক্ষিক পৰিৱেশ ঠিক কৰাৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ এই সময়ৰ চৰকাৰে পুৰা কম্বল চাপৰি দি পইচা খোৱাত মাথা মাৰিছিলে আৰু আমাৰ চৰকাৰে ধৰা জিৰো এলপি স্কুল এমই স্কুলবিলাক ৰিপেয়াৰিং কৰি ঠিক কৰি মেৰামতি কৰি যাতে বৰষুণ নপৰে ভালকে ল'ৰা ছোৱালী ক্লাছ কৰিব পাৰে তেনেকুৱা ব্যৱস্থা আমি কৰি আছোঁ তেখেতসকলৰ সময়ত যোৱা মত ধান বেছি চলিছে আমাৰ সময়ত এতিয়া আমি সেই ল'ৰা ছোৱালীবিলাকক 50জন দুখীয়া ল'ৰা ছোৱালীক IAS কৰিবলৈ দিল্লী পঠাইছোঁ চৰকাৰী খৰচত 50জন ল'ৰা ছোৱালীক ইঞ্জিনিয়াৰ কৰিবলৈ কোকৰাঝাৰত আমি কোচিং কৰাই আছোঁ ফ্ৰী আৰু এই বছৰ 2023ত 50জন ল'ৰা ছোৱালী দিল্লী যাব IAS IPS হোৱাৰ কাৰণে কোচিং কৰিবলৈ 50জন ল'ৰা ছোৱালী দিছপুৰ গুৱাহাটী যাব এছিয়াছ
এনার্জি কোচিং কৰিবলৈ এইটো আমাৰ ইউপিপিএল বিজেপি চৰকাৰৰ এজেণ্ডা। এই অঞ্চলত মাটি বাৰীৰ সদায় ভয় দেখায় বিজেপিৰ সময়ত ইউপিপিএলৰ সময়ত এই 2 বছৰ আমি প্ৰায় 11,000-11,000তকৈ অধিক পৰিয়ালক আমি মাটি পাট্টা দিবলৈ সক্ষম হৈছোঁ। কিন্তু তেখেতসকলৰ সময়ত এই কামটো তেখেতসকলে কৰিবলৈ পৰা নাই আৰু অহা 1-2 মাহৰ ভিতৰত 19,000 পৰিয়ালক আমি মাটি পাট্টা দিবলৈ গৈ আছো ফৰেষ্ট অঞ্চলৰ মাটি সেটেলমেণ্ট কৰিবলৈ। তেখেতসকলে ৰাজনীতি কৰিব জানে, মানুহৰ সমস্যা সমাধান কৰিব নাজানে। যিসকল আমাৰ কিৰণীয়া মানুহ ইয়াৰ ভূমিপত্ৰ যিসকলে বোনাফাইড চিটিজেন আইনগতভাৱে যিসকলে মাটি পাবলৈ যোগ্য আমাৰ চৰকাৰৰ সময়ত 80% অধিক মানুহৰ ভূমিৰ সমস্যা সমাধান কৰিবলৈ আমি গৈ আছো। সেইদিনা লেণ্ড মেলা পাতিলো, 17 বছৰ বিপিএফে লেণ্ড মেলা পতা নাই, ভূমি মেলা পতা নাই। আৰু এই ভূমি মেলাত আমাৰ মানুহবিলাকে ৰাইজে আহি নিজে নিজৰ ডকুমেণ্টবিলাক ঠিক কৰি ল'ব পাৰিছে। মাত্ৰ 20 দিনত 20,000 মানুহ সমস্যা সমাধান হৈছে। এইকাৰণে চৰকাৰে যিসকলে ফৰেষ্ট অঞ্চলত আছে আইনগতভাৱে মাটিৰ অধিকাৰ পাব লাগে, তেখেতসকলৰ মাটিৰ অধিকাৰ অহা 2 বছৰত আমি সম্পূৰ্ণ কৰিম। যিসকলে সাজ মাটিত আছে, যোনে আমাৰ কিৰণজীয়া বোনাফাইড আইনগতভাৱে মাটি পাব লাগে, আমি বিচাৰিছো বড়োলেণ্ডত কোনো ট্ৰাইবেল মানুহ, কোনো কিৰণজীয়া মানুহ, কোনো ভূমিপত্ৰ লেণ্ডলেছ হৈ ভূমিহীন হৈ যাতে জীয়াই থাকিব নালাগে। এই সমস্যা আমি সমাধান কৰিবলৈ গৈ আছো। বিপিএফে কৈ আছে আমাৰ চৰকাৰখন এবেচন কৰা চৰকাৰ বুলি কয়। হয়, আমি এবেচন কৰিছো ফৰেষ্ট অঞ্চলত, কিন্তু যিখিনি এবেচন কৰিছো যাৰ মাটি বাৰী নাই তেখেতসকলক মাটি দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা আমাৰ হয়। লেণ্ডলেছ মানুহ নহয়, যিসকলে আজি কৰোৰ 100 কোটি 200 কোটিৰ মালিক, এনেকুৱা সময়ত টকা পইচা থাকিও ফৰেষ্টৰ মাটি বেদখল কৰিছে। এই নেতা পালি নেতাৰ আজি এই লেণ্ডবিলাকক আমি এবেচন কৰিবলৈ গৈ আছো। কাৰণ বড়োলেণ্ড পৰিয়ালক আমি 5,000 টকা দিম। এই বছৰ 3,800 চেলফ গ্ৰুপক আমি 25,000 টকা দিবলৈ গৈ আছো। অহা বছৰত 3,800, তাৰ পিছৰ বছৰত 3,800 আমি চেলফ গ্ৰুপক দিবলৈ গৈ আছো। আমাৰ বুৱনী শিপিনী আছে, আমাৰ বাইদেউসকলে, আমাৰ মাসকলে কাপোৰ ধুবলৈ জানে। আজি অসম চৰকাৰে মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, মন্ত্ৰী ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, তেখেতসকলে হেণ্ডলুম ডিপাৰ্টমেণ্টটো বহুত আগলৈ লৈ গ'ল। আজি গামোচা আৰু নাইবিলাক কিনিছে, আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে। আমিও আমাৰ অঞ্চলত হেণ্ডলুম ডিপাৰ্টমেণ্টটো চেৰিকালচাৰটো আগুৱাই লৈ যাবৰ কাৰণে প্ৰায় 1200 কোটি টকাৰ এটা অভিলাষী আঁচনি বনাইছো, য'ত প্ৰায় 4 লাখ মহিলাসকলে কাপোৰ বৈ পেলাই, কাপোৰ বনাই পেলাই নিজৰ উপাৰ্জন কৰিব পাৰিব। আমাৰ অঞ্চলত ড্ৰাগছ, জুৱা, মদ, ধানবিলাক যাতে প্ৰচলন নহয়, ইয়াৰ কাৰণে চৰকাৰখনে আমি নজৰ দি আছো, যাতে আমাৰ ল'ৰা-ছোৱালী ভৱিষ্যত প্ৰজন্ম যাতে শক্তিশালী প্ৰজন্ম হয়। এইকাৰণে চৰকাৰে আমি চাই আছো যিটো সামাজিক অস্থিৰতা যি শক্তিয়ে কৰে, এই শক্তিবিলাক গুচাবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছো। আৰু ইউপিপিএল বিজেপি চৰকাৰৰ দিনত আপোনালোকে যি শান্তি, যি নিৰাপত্তা পাইছে, অনাগত দিনত 100% এই অঞ্চলত শান্তি আৰু নিৰাপত্তা প্ৰদান কৰাৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম। আমাৰ বিপিএফৰ নিচিনা এজেণ্ডা নাই, সমাজৰ প্ৰতি তেখেতসকলৰ কোনো দায়িত্ব নাই। যিমানখিনি বানপানীৰ সমস্যা এই বছৰে প্ৰায় 70% বানপানীৰ সমস্যা সমাধান হ'বলৈ গৈ আছে। মই অসম চৰকাৰক ধন্যবাদ জনাওঁ, মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাওঁ, মন্ত্ৰী পিনিল হাজৰিকা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাওঁ। তেখেতসকলে আহি পেলাই আজি আমাৰ অঞ্চল পৰিভ্ৰমণ কৰি বহুতখিনি মাথৰি নিৰ্মাণত আমাক সহায় কৰিছে। আজি আমাৰ অঞ্চলৰ শিক্ষাটো আমি ঠিক কৰিব বিচাৰিছো। এইকাৰণে যিবিলাক স্কুলত বৰষুণ পৰি আছিলে, ক্লাছ কৰিব পৰা নাই, তেনেকুৱা 4 স্কুল আমি 1 বছৰত ৰিপেয়াৰিং কৰিছো। অহা বছৰ 500 স্কুল ৰিপেয়াৰিং কৰিম। 3 বছৰত মোৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত যাতে কোনো এটা স্কুলৰ অৱস্থা বেয়া নাথাকে, এই কামটো বড়োলেণ্ডৰ যিখিনি আমি টকা পোৱা টকা এইটোতে আমি কাম কৰিবলৈ গৈ আছো। এইকাৰণে ৰাইজ, আমাৰ উদ্দেশ্য ইউপিপিএলৰ লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য আমাৰ সমাজখন, আমাৰ খেতিয়কসকল, আমাৰ মহিলাসকল, আমাৰ যুৱকসকল, আমাৰ ছাত্ৰ-ছাত্ৰীসকল আৰু সমাজৰ বৌদ্ধিক মহলকো আমি তেখেতসকলক সহায় কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছো। বড়োলেণ্ডৰ প্ৰত্যেকখন টাউনত প্ৰথমে আমাৰ যিখিনি চিনিয়ৰ চিটিজেন আছে তেখেতসকলৰ কাৰণে জিৰণি চৰা বনাবলৈ গৈ আছো। এই বছৰ 8টা টাউনত আমি চিনিয়ৰ চিটিজেনৰ জিৰণি চৰা বনাবলৈ গৈ আছো। স্পৰ্টছৰ ক্ষেত্ৰত আমি বহুত আগবঢ়া।
এছিয়ান পক' চেম্পিয়নশ্বিপ টাউনপুৰত হৈ গ'ল প্ৰায় 9টা কাণ্ট্ৰি 9টা দেশ আহি ইয়াত উপস্থিত হৈছে এইটো বিপিএফৰ সময়ত হোৱা নাই তেখেতসকলৰ সময়ত বেইজিং ফেষ্টিভেল পাতিছিলে আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকলে জানে বেইজিং ফেষ্টিভেলত কি হৈছে আমাৰ দিনত আমি নলেজ ফেষ্টিভেল পাতিছো আপোনালোকে জানে নলেজ ফেষ্টিভেলত জ্ঞান মহোৎসৱত কি হৈছে সকলোৱে জানে গতিকে আজি ইউপিপিএল বিজেপিৰ চৰকাৰ আৰু বিপিএফৰ চৰকাৰ এইটো আকাশ পাতাল এইকাৰণে আজি তেখেতসকলে আমি কৰা ভাল কামবিলাক চাব নোৱাৰি বিভিন্ন আবুল তাবুল ঢুকিবলৈ ধৰিছে কিন্তু ফেডাৰাইজ যি কমিটমেণ্ট যি প্ৰতিশ্ৰুতি দি পেলাই আমি আজি কাষলৈ আহিছো এই প্ৰতিশ্ৰুতি আমি আখৰে আখৰে পালন কৰি যাম কিছুমান কাৰণত অলপ বিলম্ব হ'ব পাৰে কিন্তু প্ৰত্যেকটো কথা আমাৰ ইলেকশ্যন পোৱাৰ কথা মনত আছে আৰু প্ৰত্যেকটো কথা আমি কৰিবলৈ গৈ আছো অহা 6 মাহত আমাৰ লক্ষ্য যে বড়োলেণ্ডৰ যিমানখিনি স্কুলত ভেকেঞ্চি আছে এই পষ্টখিনি ফিল আপ কৰিব লাগে 99ৰ মাষ্টৰবিলাকক চাকৰি দিলোঁ টেট পাছ কৰি ভকতবিলাকৰ লাহে লাহে চবকে এপইণ্টমেণ্ট দিবলৈ গৈ আছোঁ আৰু যিখিনি ভেকেঞ্চি পষ্ট আহিব ইয়াত আমি স্পেচিয়েল টেট পাতিবলৈ গৈ আছোঁ সকলো সমস্যা আমাৰ জ্ঞাত আৰু সকলো সমস্যা সমাধান কাৰণে ইউপিপিএল আগবাঢ়ি আছে এইকাৰণে আজি চিৰাং জিলাৰ এই অধিৱেশনত স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহি হাজাৰ হাজাৰ লোক ইয়াত ওলাই আহি আপোনালোকে যি মৰম আৰু বিশ্বাস দেখুৱালে ইয়াৰ কাৰণে মই ইউপিপিএলৰ প্ৰেচিডেণ্ট হয় চিৰকৃতজ্ঞতা মই আপোনালোকক জ্ঞাপন কৰিছোঁ পদক্ষেপত ধন্যবাদ জনাইছোঁ এই বড়োলেণ্ড অকল বড়ো বড়োলেণ্ড নহয় এই বড়োলেণ্ড বড়ো আদিবাসী মাইনৰিটি বঙালী আমাৰ ৰাজবংশী শৰণীয়া বিভিন্ন জনগোষ্ঠী গাৰো হাজং ৰাভা যিমানখিনি জনগোষ্ঠী আছে আমাৰ নাথ যোগী কলিতা সকলোৰে কাৰণে এই বড়োলেণ্ড আৰু এই বড়োলেণ্ডখন শান্তি সম্প্ৰীতি ঐক্যতাৰে আগবাঢ়ি যোৱাত আপোনালোক সদায় সহায় কৰিব মই আশা ৰাখিছোঁ পদক্ষেপত সকলোৰে ধন্যবাদ জনালোঁ স্থানীয় বৈনিচিম্বৰ बेरबनि साबायखर बावबाय आरो मिजिं थिदों फैगौ लोकसभा इलेक्शन जागोन बेवहाय थांनाय एसेम्बलि इलेक्शननिख्रुइ बांसिन भट होनानै रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव रायजो राजानि जेंना सुस्रांनायाव मदद होगोन आं बेखौ मिजिं थिदों खेबसेबाव बयबो स्ल'गान होनि इउपिपिएल जिन्दाबाद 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 इउपिपिएल जिन्दाबाद